तामुलपुर जिल्लानि सेसाफानि बर' बाजाराव गोदानै शिव मन्दिर बेखेवदों। तामुलपुर जिल्लानि कुमारिकाटा सेसाफानि बर' बाजाराव दिनै गोदानै लुफुंजानाय शिव मन्दिर बेखेवनाय जायो। थांनाय 1996 मायथाइयावनो गायसनजेननाय बे शिव मन्दिरखौ कुमारिकाटा हालामनि गोख्रों समाज सिबियारि रामदास एबा रंजाखुंगुर बसुमतारी आरो रायजो राजाफोरनि जथाय मददजों दिनै आबुङै लुफुंनो हानाय जायो आरो मोनसे हाबाफारिनि गेजेरजों बेखेवनाय जायो। गोदानै लुफुंजानाय बे शिव मन्दिरनि थाखाय गोथार दै खावनानै लायनाय, शिव मन्दिरनि फिरफिला बिरहोनाय, गाहाय दरखं बेखेवनाय बायदि हाबाफारिनि गेजेरजों लोब लोब रायजोफोरनि जथायै नुजाथिनायाव बेखेवनाय जायो। बे हाबाफारियावनो तामुलपुर जिल्ला कुमारिकाटा हालामनि गोख्रों समाज सिबियारि रामदास एबा रंजाखुंगुर बसुमतारीया बुंथियो दि बे बुहुमाव थानाय जों सुबुं माहारिखौ आफा शिबा मोजां आखल आखु आरो गियान होयो, जोंखौ अरायबो अनसायो, जाय आखल आखुखौ लानानै जों गावनि नखर आरो समाजाव गोजोनै जिउ खुंलांनो हायो। आफा शिबनि बे गोथार मन्दिराव फैयोब्ला जोंनि गोसोआव अरायबो गोजोन आरो सान्थिखौ मोननो हायो। बेफोरबादि थांखिखौ हास्थायनानै तामुलपुर जिल्लानि कुमारिकाटा सेसाफानि बर' बाजाराव बे शिव मन्दिरखौ लुफुंनानै बेखेवनाय जायो होननानै बिथाङा बुंथियो। बर' बाजार সকল রাইজে নিমন্ত্রণ করি আমাক মাতিছে মানে মহাদেবর পূজা আজি বরুণ আহ্বান হয় আর কালির পরে আমার জল দিবস স্থল দিবস অন্ন দিবস সকল 11 দিনের কার্যসূচী আমি 3 দিনের কার্যসূচী সকলভাবে মানে মিলা প্রীতিরে ভগবানের পূজা আর প্রাণ প্রতিষ্ঠা বিলাক করো বলি আজি আমি সকল রাইজ মিলি সাজু হয়ে আছো। লগতে মহাদেৱে সকল ৰাইজক বৰ বজাৰ নহয় আমাৰ বিটিআৰ লগতে সকলো অসমবাসী ভাৰতবৰ্ষ ৰাইজকে আমাৰ বৰ বজাৰৰ মহাদেৱক যোন আমি প্ৰাণ প্ৰতিষ্ঠা কৰিম, বেদ পাঠ হ'ব, ইয়াতে ৰুদ্ৰী পাঠ চণ্ডী পাঠ সকলো মন্ত্ৰবিলাক হ'ব। মা মৃত্যুঞ্জয় ভগৱানে সকলো ৰাইজক সুখ শান্তি আৰু সমৃদ্ধিৰে ৰাখিব বুলি আমি আশা কৰি আজি এই কলশ বৰুণ আহ্বানৰ কাৰণে আমি সাজু হৈ আছো। এইখিনি বুলি মই কথাখিনিটো সামৰিলোঁ। এই ৰাইজক সকলোৰে সুখ সমৃদ্ধি লগতে সকলোৰে বেপাৰ বাণিজ্য সকলোৰে মিলা প্ৰীতি অঞ্চলৰ ভগৱানে যেতিয়া আপোনালোকে আহি পূজা কৰিব অৰ্চন কৰিব সকলোকে ভগৱানে নিশ্চয় আশীৰ্বাদ গ্ৰহণ কৰি সুখলভাৱে ৰাখিব বুলি মই এইটোৱে কামনা কৰিলোঁ। जोङो दिनैहाय जोबोद गोजोननाय मोनदों। जोङो बरा बाजाराव जोंहा बिदिनो माने पार्मानेन्ट जोंहा शिव मन्दिर गैयामोन। আজি 1996 आव बे एस्टाब्लिश जादोंमोन, नाथाय जोङो खुंनांगौ भाबै जोङो मोनसे मन्दिर मोनाखैमोन। दिनै रायजो राजानि अननायाव जोङो बे मन्दिरखौ जोङो लुफुंनो हाबाय आरो दिनैनि दिनाव जों बे मन्दिरखौ बेखेवनो थाखाय हाबाफारि लादों। दा गिबियावनो जोङो गेट बेखेवखांबाय, बिनि उनाव जोंहा धर्म ध्वजायाव जों उत्तोलन खालामखांबाय। दा जोङो बे शिव मन्दिरखौ मोननानै जोङो जोबोद आसा खालामदों आफा शिवनि सायाव जाहाथे बे बुहुमाव थानाय सुबुं माहारिखौ जाहाथे मोजां गियान होयो, मोजां आखल होयो। जाय आखलखौ लानानै जोङो पृथिबियाव जिमान दङ सृष्टि जिमान दङ मानसि दुमसि मोसौ मोसा एम्फौ एनला बिफां लाइफां जों बे मानसि समाजा जाहाथे बिसोरजों गोरोबनानै थानो हानायनि जों सक्ति मोनो, जोंनि आखलखौ जों सुस्रांनो हायो, जोंनि स्वभाब चरित्रफोरखौ जों मोजाङाव लांनो हायो। आं बेखौनो जों आसा खालामदों। बे दिनैनि बे जों पूर्णांग रूपाव शिव मन्दिराव फैनानै जाहाथे जों बेफोर बोरफोरखौ बिनानै जों मोजां खामानि मावलांनो हायो। दिनै माबायदि हाबाफारि लाना बे मन्दिरखौ बेखेवदों? हाबाफारिया जाहैबाय दिनै दा जल जात्रा जोङो जल जात्रा जों दै गोथार दै लायनो थांगोन। बे दैखौ जोङो लानानै जोङो आइजोफोर थोजासे आइजोफोर दङ। जों हिसाब खालामनायनिफ्राय जों बांसिनसो जों नुदों आरो बिदिनो जोंहा हौवा माहारिबो दङ। दा बेनिखायनो जों दिनै दा जल जात्रायाव जों थांनो ओंखारबाय। दा जों दरजा थांनानै फैनानै जोङो दैखौ लानानै फैनानै जों बे मन्दिराव फैफिनगोन। आं बेखौनो खावलायदों दिनैहाय जेरैहाय ज' फैदों बे शुभ खामानियाव फैगोन दिनफ्रावबो जाहाथे जोंनि बे शिव मन्दिरखौ जोंनि ओनसोला
मोजाङै नोजोर होनानै जों लाखिनो हायो आं बेखौ आसा खालामदों उनावबो जाहाथे जों सहाय मोनगोन होननानै आसा खालामदों नोंथाङा रेलवे आसाम पुलिस बेंक टेट बायदि सरकारि साख्रि मावनो गोसो दं नामा एबा नोंथाङा बेफोर बायदि साख्रिनि थाखाय थियारि खालामगासिनो दं नामा नोंथाङा रेलवे आसाम पुलिस बेंकिं एसएससी आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट टेट बायदिनि आनजादखौ खनले होदोंब्लाबो जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा जुदि नोंथाङा रेलवे आसाम पुलिस बेंकिं एसएससी आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट टेट कम रिक्रुटमेन्ट आनजादनि थाखाय थियारि खालामगासिनो दङब्ला नोंथांनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां रादाब लास्ट ईयर से कोचिंग स्टार्ट किया बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ तो मेरा इस साल 3 एग्जाम का प्री क्लियर हुआ सीएचएसएल का प्री क्लियर हुआ फिर आईपीएस पीओ का मेरा प्री क्लियर हुआ है और सीजीएल का भी मेरा प्री क्लियर हुआ है तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ क'क्राझार सहरनि आरएनबी रोड वार्ड नम्बर 6 साई बाबा मन्दिर एबा एयारटेल अफिसनि साखाथियाव दङ आईबीटी कोचिं इन्स्टिट्यूटआ आईबीटी कोचिं इन्स्टिट्यूटआव बेंकिं एसएससी रेलवेज डिफेन्स टेट आरो गुबुन सरकारि साख्रिफोरनि आनजादनि कोचिं होनाय जायो आरो बेनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दङ आं नाजानाय मेथ्सफोराव उइकफोरमोन ओमफ्राय दा बाहायनायानो एसे थाबसिन जाबाय आरो बाहाय सीए क्लासबो जायो माने सामफ्राम कारेन्ट एफेयारफोर जानाय वाला मा जानाय जिअ मा जानाय बेखौ मोनगोन ओमफ्राय रिजनिंफोर इंग्लिश क्लास जाजोबो गासैबो मेरा क्वांट में एक्चुअली खराब था इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं था जब से मैंने ज्वाइन किया है तब से मैंने क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत आईबीटी कोचिं इन्स्टिट्यूटआव मुं थिसननायनि गोबां मुलाम्फाफोरखौ नोंथाङा मोननो हागोन जेरै ल' कोर्स फीस स्पेशली डेली कारेन्ट अफेयर्स क्लासेस लाइफटाइम मेंबरशिप कार्ड weekly 5 to 6 days classes comprehensive study materials regular online and offline mock test make my exam app flexible class timings doubt clearing session बेफोर गासै सुबिदाफोरखौ नोंथाङा आईबीटी कोचिं इन्स्टिट्यूटआव मोननो हागोन अब्ला थाबैनो मुं थिसनदो आबुङै मिथिनो थाखाय 9387277188 एबा 9101325849 आव सोलोंनो हागोन